हरनि ओंखाम थाबा बिदि जानो हायो आरोना गारस्लायस्लाय एवनानै बरियानो सियारा इनि हानहरदो थांसिगोन नै जोंहा मट'आ थां मोजाङै थां ओमफ्रायो मैया मा जादों आं मिथिगोना लोगोफोर बेयाव फुलाव नैबे बिलाइ बिदि बिलाइ थानायखौ ओरै बिलाइ गोरान गोलैना थानायफोरखौ औ थ' मेन बायदि जोजाबा सेसहाय ओरैबायदि बाब्राबना न'आव थांखादों आं हासबेन्डआबो गैयामोन गुड मर्निं लोगोफोर दा फुंनि सम ओमफ्राय जों दायो बाबुजों आंजों जोंहा मट'आ गैया थाङाखै नालाय मट' आगैजों आंजों फुंनि ब्रेकफास्ट खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय माखासेया न'नि मानसिफोरा बयबो गावबागाव खामानियाव थांजोब्बाय आरोना ओमफ्राय दा जोङो मट' आगैजों आंजोंल'सै ओमफ्राय दा जोङो ब्रेकफास्टआव नै आगैया ओंखामखौनो ओंखाम गोजां दंबा फ्राय खालाम होननायखाय आङो जेबो सावासै आरोना नै हरनि ओंखाम फ्राय खालामबाय सामब्राम बानलु मोजाङै होनानै ओमफ्राय लाल साहा फुदुंना लाबाय आरोना दा जों जानोसै फुंनि ब्रेकफास्ट बाबु फैदो जाबाय दै लोंबायना लोङाखै नोंलाय फैदो फैदो खामानि दङ बिहा दा कलेजाव थांफिननांगौ दङनो सालबारि कलेजाव जाहोनानै एगारहरनोसै हरनि ओंखाम थाबा बिदि जानो हायो आरोना गारस्लायस्लाय एवनानै बरियानो सियारा इनि हानहरदो माबायदि बानायनांगौ मोजां जायाखै होमबा नङा हालदैखौ आङो एसे मोजाङै होजाबायना थावखौ एसेल' होदो हालदैखौ बुरजा होबायना बुरजा माने एसे बुरजाद्रायबो नङा बायनाय हालदै नालाय बारा नांबाङाना नों जानाय नायसुन नों जानाय नाय खनसे जानाय नायनानै खोन्था मोनो बारा जादों आरो हालदैया गोखा जालायनाय जायाखै सं संख्रि मानो होफिनखो दे नोङो निमक लागानायगौलंमोन तुम्हार रकमे हইব ना रे आं जिखुनुखौनो नांस्लेटखौसो मोजां मोनो संख्रि नांस्लेट माबा नांस्लेट ओमफ्राय हालदैया नाङा नालाय आं एसे बारा होदोंमोन आंथ' गोखा जालायनाय मोनाखै गोखा मोनदों नोंसा होनानै जाया नालाय हालदै इमान अभार जाया जोंना हालदैखौ मोनामलायनाय जायाखैथ' एकदम मोनामनाय मोनदों नङा गोखा मोनदों आं एखदम मोनाखै जालांगोनबा नोंनोबो एवनोसै आङो ना जाला दे ओंखारखानोसै आं डाइरेक्ट थांखानोसै नामा डाइरेक्ट आलु भाजाखौनो एवना दोननोसै आं खमैनो आया सामब्राम गुफुर लाबोनांगौथ' बे हिनो थांगोन दे दै लोङाथ' बारा जाबाय बेखिनिया नै आलु एसे हानानै लाबाय आंना हासबेन्डआ बांद्राय बिदि ओंखाम एवनाय मा एवनाय इफोरबायदिफोरखौ एख' मोजां मोना आरोना बांसिन बेनो सिम्पोल आलु भाजा बानलु बाथोन बानो फुंनि ओंखामा आरामसे जाबाय आरोना ओंखायनो आङो बिनि थाखाय ओंखामखौ माने दोनासै आरोना बाबुजों जों जाजोब्बाय ओमफ्राय दा आलु भाजा एवनानै ओंखाम संनानै दोननोसै आरोना आङो बेनो दा फैनानै जाफैथोंसै बियो मानो होनबा बाबुआ मट'आ थांना थुल जादोंना बेनिखायनो आङो
ओंखाम एवनाय जानो होननायखाय ओंखाम एवनायखौनो होबाय आरोना ओमफ्राय दा आङो जल्दि जल्दिनो आलुखौ सुनानै एवना दोननोसै आरोना थांसिगोन नै जोंहा मटुआ गुवाहाटीनिफ्रायनोलाय मोजाङै थांबाय आरोना आगैया ओमफ्रायो मैया मा जादों आं मिथिगोना लोगोफोर बेयाव फुलाव नैबे बिलाइ बिदि बिलाइ थानायखौ ओरै बिलाइ गोरान गोलैना थानायफोरखौ औ थ' मेन बायदि जोजाबा सेसहाय इदि बिलाइ गोरान थानायखौ आङो मैया दाबायदि फुङाव इदि गारना होगासिनोमोन आरोना आं बेयाव रिल्सफोरबो बानायो नालाय मालाबा इदि गारगासिनोमोन ओमफ्रायथ' बेरेया फिसा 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 बाहा लानानै दङ नै बेखिनियाव बबेबा दंमोनहाय ओमफ्राय ब्रेनो जोना होबाय आंखौ बाब्राबनानै न'आव खारलांखादों आङो नैबे मोनसे आसियाव एकदम दाबो बुलायनानै दं आसियानो ओरैबायदि बाब्राबना न'आव थांखादों आं हासबेन्डआबो गैयामोन ओमफ्राय उनावहाय बेलासियाव फैनायावसो खोन्थाबाय आङो जि गिलु बालुखा एकदम बोरैबा जोना होखादों माने आं माने बागदावखादों आङो ओमफ्राय ना आं इयाव एख' बिलाइ साफा खालामला होननानै न'आव खारलांखादों आङो एकदम हाबदानसै बेयाव रिल्स लाबाबो मोजां नुयोना बेयाव खायमानो ओमफ्राय दाथ' जोंहा मटुआ थांबाय आगै मटुआ थांबाय ओमफ्राय दा आं हारसिंल'सै आरोना न'आव हासबेन्डआबो खैथायाव फैगोन ओमफ्राय आङो आलु भाजा एवनानै दोनबाय आरोना ओंखाम संबाय आलु भाजा एवबाय दोनबाय ओमफ्राय दा फैबाथाय जाफैथोंसै आरोना ना सानजौफुनिसो जाफैखासिगोन मिथिला फुंनिबो जालाङाखै फुङावनो ओंखारलांदों नालाय नायनोसै दा खैथायाव फैयो ना बेदरफोरसो लाबोबा एवना होनांबाय ओमफ्राय आङो दायो माखासे माने जि सुनो दङ आरोना हासबेन्डनिबो आंनिबो बेफोर गासिबखौबो सुनानै लाग्रोनांसिगोन सान्दुं दुंनायावनो ओमफ्राय नै लोगोफोर दायो आङो ओंख्रि संनो नागिरदों आरोना पान पिप्लि बासिनानै सोमना दोनबाय आङो पान पिप्लिजों नाजों संनो नागिरदों आरोना पान पिप्लि ना संनोसै गोथावनो एसे खास्रो जानो लुगैदों संनोसै आरोना लोगोफोर